ओमफ्राय आंनि जानो गोनां बाबु बिमानलाय मालाबा नों मालाबानो आरो मानसियाल' थाब फैबानो जाबाय दे। नंगौना? माथो होनबालाय? नों आंखौ नेबाय थागोन ना? आंथ' आरो एमिया बिराद लाखि ना, गासिबोथ' दंजोबो बेनाव। मानिथ' खमि दं बेनावलाय? आंसो आनलाखि जेरैथिंबो। आरोथ' आंनि फिसायाबो नोंखौसो अनोना। दे आइ एसे जाबावदो। इयो बास जायो आरो जानो हाला आङो। हाबाब दे आंनि फिसौफोरा एसे मोजाङैनो फैथारथोंसै, जाना होथार बिहामजो। नंगौना आयै? जि अनखायो मालाय। नै आइ जों एसे गोबाव जाबाय बायोबा ओंखामखौ संना दोन दे आइ दे। जागोन दे आयै। ओंख्रिखौ दा आं संफैनोसै बाराबा जुरि। नाङा दे आइ नों संनांलाया, जुरि आइयानो संना दोनथोंसै। जुरि आइ ओंख्रि मोनसेल' संबानो जाबाय दे, आरो नङाबा दा आंनो संफैनोसै। जेबो नङा दे आयै आंनो संना दोननोसै। दे बिदिबालाय। एसेबांथो जौखौ गोथाव मोनबायना नोङो सोरां? आंनि गोसो नङा मा नांजादों? आरेबा मानो नांजाया आंलाय? मानो नांजाया आंलाय? बावनाङा सोरां, नों आंखौ हाबा खालामनानै लाबोदों आरो नोंनि जिउआव आंहा 100% मोन्थाय दङ। आरो आंनि सिगाङाव दिनैनिफ्राय आरो जौ लोंबावनांगौबा जौ बथलजोंनो देगोन आं मानसिखौनो। जुदासो आं मिथिखा सोरां। आंनि खाफालावबो मानो बिदि खुसि गैया? आंनि गासिबो साननाय मानि फिलिं एमि बायदि खाफाल मोनबासोमोन। आरो जेरै नों बेवहायसो जिरायना दङ, बेखौनो नोंखौ बहा थांनोसो नंदोंमोन आङो। ओमफ्राय हारसिं बिदि जिरायबाय थाबाय नोङो। नोंनि बायदि जिउ नङाना आंनि। ओरैनोसो जिरायनायानो आङो।